गूगल गूगल क्या पहन लिया भाई भाई क्या पहना तू श्रीनगर में घूम रहा है हाँ? इतना बर्फ पड़ गया ओंखारबाय जोङो स्कुलाव थांनो मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालायबाय आरोना 8टा जानोसै दा थांनो ओंखारबाय जों फैद' थाबनो जुथाया फिसाजोखौ स्कुलाव दोननानै फैबाय ओमफ्राय लामायाव दङ आरोना आङो रं नाम्बार लोगो हमनो नागिरदों ओमफ्राय दाबो फैया रं नाम्बारा मा दं जाना थांसै नामा लोगोनाव फैबाय लोगोआनो गैया रुमा थाला बन्द'बाव ओमफ्रायो माबाया ओंखाम संग्राया खुलाबाव नाखौ लाना थांसै नै मालाय ना सायनानै दोनदों लाजिनाया बोरो नायनां लाजियो माबायदि बोरो आयु लाजिबाय आसुगुर खेबखाबावगोन दा सोर फैदों आबै फैदों मानो लाजिनांगौ सना आबै सानै फैदों ना आयु लाजिबाय माबायदि लाजिदों आलासि फैनायखाय नालाय आयु मिनिलाय देलाय आयु लाजिनानै थैनोसै सासेया नै देलाय मिनिलाय आबौ देलाय सासेया बेरायफैदों आरोना फिसाफोरखौ स्कुलाव दोननानै बेसेथो न'आव थाबाय थानो एसे बेरायफैबाय जोंना आंना रं नाम्बारा बेनो आरो आं बेखौनो नेबाय थादोंमोन दासो नुजाफैबाय रं नाम्बारा बेनो आंना नेयैनो बेसेबांबा गोबावजोंसो लोगो मोनबाय आं हालाहाय दालाय राजिनि फिसाज्लाखौ हाला लाजिनायानो नै एक्टिङा आबौ गियान नै नाहरलाय सना नै नाहरलाय दे बाबाखौ नुगोनथ' बेहाय नायलाय नै बाबाखौ नुगोनथ' दे रायलायदो दे आयै आसिया नै मालाय माबायदि औ लाजिनानै मोखांखौनो नायला हनै उल्थासो मोखां जानानै थाबाय फिसौआनो सना आयु नै आस्थिमा गिदिरथार नै आस्थिमा आयु नै आगैया जागासिनो नै आस्थिमा नै आस्थिमा नै आस्थिमा नै आयु बेलाय मबाइलाव आस्थिम दंथ' ओइ नै लाबो आस्थिमा हट नै भिडिअ बानायबायनानै हासुलायलायबाय आङो सायासो फिसाजों बुथाय जालाय लांबाय नै आंहा भिडिअ बानायबायनानैनो आद्रा मोनलोंबाय दोनसि दे गेलेदो दे मोजां नैहाय फिसाखौनो माबा अबाव फोनांला जोब्बाय आंनिखौ गियान थांसै जोंहा थांसै मालाबा आलासि जाफैगोन बेदरफ्रा दोनखा नामा आलासियानो दा बिखावर जि दायो ए फारसे मोजांथारथ' हनै नै सोरनोबा नांगौबा बेसेबांनि बेबा थिनखा बिदिनोखा थिन गोजाखा फैद' ओंखाम संहैनांगौ थांसै लांफानो नागिरदां नै ना लांफानोसै मैथाजों जाहैनोसै न'आव सफैबाय जोङो सनाखौ फुथुगोरनानै लाबाय आरोना आं एबार ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै उन्दुबाय आं माबाबाय ओंखाम संसै आं माबा लाबोदों लाफा लाबोदों दिनै नाजों लाफाजों जानोसै लाफा लाबोदों नै जा दाम लाफाया बेखौनो संनानै जानोसै नाजों मुथानै 15 थाखा मुथा मोनसेयाव मुथानै लाबोदों लाफा गोबाब जानोसै गोथावनो दिनै फिसाजोआ बिराद खुसि मोनलायसिगोन आरोना लाफा जानो होनबाय थादोंमोन बियो ओमफ्राय दिनै लाबोबायना बिराद मोजां मोनलायसिगोन दा बिराद गोथाव मोनो आरोना आङो लाफा गोबाब जानो भाजाफोर एवबा आं बारा थावनाय मोना गोबाबबा आं बिराद गोथाव मोनो ना फाङास लाबोदों ना फाङासजों होनानै एकदम लाथा संनानै जानोसै गोथावनो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान आरो मोनसे खोथा सनाफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायसनबायदोंबा आरोना
आङो आंनि चेनेलाव वेलकाम खालामो अननानै चेनेलखौ ओरैनो नायनानैल' दाथा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक हर कमेन्ट खालाय मोजां मोनो आरोना कमेन्ट मोजां मोजां फैयोबा भिडिअ खालामबाय थानो गोसोखौ जालायलायो भिडिअ खालामबाय थानो गोसो जालायलायो आरोना ओंखायनो मोजां मोजां कमेन्ट हरथार अननानै शेयार खालामनानै हो हेल्प बिदिनो जोङो ज' हेल्प खालामलांबाय थागोलायलायगोन आरोना आंबो सोरनिखौबा खालायगोन नोंसोरबो आंनिखौ खालायनानै हो बिदिनो आवगायलांबाय थानोसै लासै लासैनो ना मा होनो थ' आं लाफाखौ मामला सायखांबाय आं लाफाखौ नै सुनानै लानोसै एबार लाफाखौ सुनानै लागोनसै आङो नै सिखारलायबाय सासेया नै सिखारबायबो दानो नाखौबो सुखानानै लाबाय आङो नै साराय जानोसै एबार साराय नाखौ एवगारनानै लानोसै फार्स्टआव ओंखामबो जानखानोसै माइरं सुखानानै लाबाय नै जानखानोसै ओंखाम उखैबाय गाइखेर फैबाय नों थाथ' दे आं गाइखेर लायनि र' गाइखेर लायनो गाइखेर फैबाय गाइखेर लायनां जा ओ प्लास्टिक कला प्लास्टिक किয় তাৰমানে আজি এক বটল আনিছে গাখীৰ মেলে বিকেলে দিম खारै होनसै नै लाफायाव सोर माबा मा होनो लाफा जानो मोजां मोनो दा कमेन्टआव आखाइ थिखोनानै खोन्थाहर आंनो दे नै आं बेबायदि संबाय लाफा ओंख्रिखौ एबार बे बोसोरनि फार्स्ट लाफा जानाय आरोना आंना बे दिनै पापर सावनानै लानि ओरै ओंखाम जाखानोसै आं एवनायनिफ्राय सावनायखौ बांसिन मोजां मोनसिनो ओंखाम जानोसै आंहा ना दरनै लाबाय बानलु सिब्र' लाबाय संख्रि एसे लाबाय बिदै लाबाय नै एसे ओंखाम जानोसै ओंखामाथ' दुमासो बिमा नालाय बिमा बुरि नालाय फिसा गाइखेर जाग्रा दं ओंखायनो उफाय गैया ओंखामानो बु सोबानो हाबो आरोना जानोसै पापर खामनाय लाबाय नै एबारसो फार्स्ट ना दिनैसो फार्स्ट आरोना बे बोसोरनि लाफाया माबायदि मोनजागोन आंबो मिन्थिया साखियाखैबो आङो ओरैनो खांदों जानाय नायनोसै सनानोबो दौगोन आङो बेखौ जेबो होखायाखै बानलु थाइनैल' होदों गाज्रि मोनजायाखैथ' थिगैनो दं संनो रोंबानो ओंख्रि थावाबाबो गोथाव जायो आरोना संनो रोंबानो संनायजोंसो खोथा नङा होमबा आंथ' संनो गोरोंखा नङा दे एथ'ग्राब गावनि आन्था संनानै जानो रोंगौ आरोना